नोंनि हाबानि रादाय खोनानानै आंनि गोसोआ जोबोद गाबदों। सोरखौबा लोगो मोननानै आंखौ माब्लाबा गोसोआव फैगोन ना? गारनानै थांगोन नों आंखौ जोबोद गोजानाव गुबुन सासेजों। बोरै थागोन आं हारसिं हारसिं? सानफ्रामबो गोसोआव फैगोन नोंनि खोथा आरो मेगननि मोदै गगोन। एथ'ग्राब मोजां मोनो आं नोंखौ। बेफोर रावफ्रा मारै गोमालांगोन? नों खाथियाव गैयाब्लाबो गोसोखांबाय थागोन। माब्लाबा आंखौ गोसोखांब्ला बोरै थागोन नों? बोरै गोजोनै थागोन? गारनानै थांगोन नों गोजोनाव थाहैगोन। नाथाय आं सिगां जोङो आखाइ हमलायनानै थाङोब्ला सिमां नुदोंमोन आं। दा बेफोरो गासिबो आंनिफ्राय गोजान जालांबाय। गाबो आं नाथाय रावखौबो दुखु होआ। नोंनि मेगननि नोजोराव आं गोमालांबाय। नाथाय नों गोजान जालांगासिनो। बेनो आंनि जिउआ। थांसै होननानै बुंनानै थांबाय नों गारनानै। खेबसेबो गिदिंना फैफिनासै। मोजां मोननायखौ गारना थांनो